खुलुमबाय गिबियाव नायग्रोनो नोंथांमोनखौ बयखौबो सानला बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों BTCनि साख्रिफोरनि बागै माखासे आपडेट हरनो सानदों जोंहा मानगोनां BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो माखासे आपडेट हरदों BTCनि साख्रिफोरनि बागै आरो बिनिफ्राय बिथाङा दिनैसिमबो नैबे बाथ्राखौ बुंगासिनो दङ प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समाव साख्रि होलांनायखौ इलिगेल होननानै आरो बिनिफ्राय बिथाङा केन्सेल खालामैनि बागैबो माखासे बाथ्राखौ बुंदों आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ हरनो सानदों आरो बिनिफ्राय नैबे प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समाव साख्रि होलांनायखौ गमामायैनो नैबे हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा केन्सेल खालामनो हामारगोन ना हामारा बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ हरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आरो नोंथांमोननिसिम गिबियावनोथ' जोंहा नैबे BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्राखौ बुंदों आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरग्रोनोसै मैया खौरां बिजोङाव नैबे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समाव बिथांमोना साख्रिखौ इलिगेल होलांदों होननानै बिथाङा बुंदों आरो बिनिफ्राय बिथाङा दायो नैबे बाथ्राखौ बुंदों आरो माने माखासे अफिसार बिथांमोना इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय बे होदों जाहैबाय माने नायबिजिर होदों जाहैबाय दा बेवहाय जुदि इलिगेलै सोरबा साख्रिखौ मोनदोंबा एबा सोरनोबा इलिगेल बाबै बिथांमोना साख्रिखौ होदोंबा बेहाय केन्सेल खालामनायबो जाहैनो हागौ होननानै नैबे बाथ्राखौ बिथाङा बुंगासिनो दं आरो दा बे नैबे BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बे बाथ्राखौ सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दं आरो माने जुदि सोरबाफोर इलिगेल बाबै प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समाव साख्रिखौ मोनदोंबा एबा इलिगेल बाबै जुदि प्रमद बर' बिथांमोननि सरकारा साख्रिखौ होलांदोंबा जों बेखौ केन्सेल खालामगोन होननानै बिथाङा सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों आरो दिनैसिमबो बे बाथ्राखौनो बिथाङा बुंबाय थादों आरो बिनिफ्राय बिथाङा बुंदों आरो थाबैनो बिनि रिपर्टखौ मोननायनि बाथ्राखौबो बिथाङा बुंदों दा बिनिखायनो बिथाङाथ' जेब्ला सरकार दाजेनदोंमोन दा बै समावनो बिथाङा बुंदोंमोन सप्तासेनि बिथोरावनो जोङो रिपर्टखौ मोननो हागोन जुदि केन्सेल खालामनांगौबा आङो केन्सेलखौ खालामगोन होननानै बेबादि बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन नैबे VCDC सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रिनि बेलायाव नाथायबा बिथाङा दाबो बे रिपर्टखौ मोननो हागोन हायाखै आंनि बायदिबा दाबो जायाखै बायदिखौ आं मोनदों दा बिनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायबाय जुदि इलिगेल बाबै साख्रि सोरबाफोर लानाय बेबादि जादोंबाथ' बे केन्सेल थांनोबो हागौ दा आं बेखौ फिक्सडै नोंथांमोननिसिम बेखौ बुंनो नाला माबादि नायबिजिरनाय बिथांमोननि सायावबो सोनारसिगोन माबादि बिथांमोना इनभेस्टिगेसन खालामदों बिनि सायावबो बियो सोनारगोन दा जिखियानो जाया मानो जुदि जायफोर मेरिट बेसिसै साख्रिखौ मोननाय नोंथांमोनाथ' जेबो टेनसन लानो नाङा नोंथांमोना साख्रिखौ गोसो बायदि मावलांबाय थाबानो जाबाय आरो जुदि इलिगेल बाबै सोरबाफोर जुदि साख्रिखौ लामारनाय बेबादि जादोंबासो एसे नोंथांमोना टेनसन जानो नांगोन आरो दा जिखियानो जाया मानो हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा गमामायैनो केन्सेल खालामनो हामारा दा बेथ' एसे उनावसो जों बेखौ मिथिना मोननो हागोन आरो बे बाथ्राखौ बिथाङा माने खनले बुंबाय थादों आरो प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समाव इलिगेल बाबै साख्रि होलांनाय जादों होननानै बिथाङा सिगांनिफ्रायनो बेखौ बुंगासिनो दङ दिनैसिमबो बुंगासिनो दं आरो नाथायबा केन्सेल खालामैनि बागै दासिमबो बेखौ जों मिथिना मोननो हायाखै बबे साख्रिखौ केन्सेल खालामा बिनि बागै आरो दा बेनिखायनो नोंथांमोना नेनानैल' थादो बिथांमोना हामारनो हामारा बेखौथ' समासो मिथिगोन दा बेनिफ्राय बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंबावदों आरो BTCआव दायो गोबां साख्रिनि भेकेन्सिया लांदां जानानै दं होननानै बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो जों बेखौ सिगाङावनो मिथिना मोनखादोंबो जोंहा नैबे दानि BTCनि गोदान इडुकेसननि EM रबिराम नार्जारि बिथाङाबो बेखौनो बुंखादोंमोन नैबे इडुकेसन डिपार्टमेन्टनि सिङावनो 500-600 जानो थार्ड ग्रेड फरनि थाखाय लांदां जानानै दङ दा अब्ला नोंथांमोना बयबो साननानै नाय जोंनि नैबे BTCआव दायो 39था डिपार्टमेन्ट दङ दा बे 39था डिपार्टमेन्टआव अब्ला थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय बेसेबांसो साख्रिनि भेकेन्सिया लांदां जानानै दङ जानो हागौ नोंथांमोना बेखौ एसे अनुमान खालामना नोंथांमोना नायलाय इडुकेसन मोनसेल' डिपार्टमेन्टआवनो जुदि 600-500 बेबादि ग्रेड 3 ग्रेड 4नि थाखाय जोंहा भेकेन्सिया लांदां जानानै दङबा अब्ला इरिगेसन डिपार्टमेन्ट PNRD डिपार्टमेन्ट एग्रिकालचार डिपार्टमेन्ट दा बेफोराव बेसेबांसो साख्रिनि भेकेन्सिया लांदां जानानै थानांगौ बादि एबा थानो हागौ बादि नोंथांमोना बेखौ सानबानो जाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंहरनाय जाबाय बावैसोनो नैबे BTC सरकारनिफ्राय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैगासिनो दङ आरो बिनिफ्राय दाबो जों बेखौ मिथिना मोननो हानाय जायाखै आरो दा बे कनफार्म जाथ'वाखै दे जेनेबा आद्रा थानाय भेकेन्सिनि बे जाखिनि जोंहा बै प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समाव रिक्रुटमेन्ट प्रसेसआ जोंहा आद्रा थादोंमोन दा बेफोरखौ बिथांमोना केन्सेल खालाममारखो ना माराखै दा बिनि जेबो इनफरमेसना दासिमबो मोनफैनो हायाखै एबा केन्सेल थांमारखो ना थांमाराखै दा बिनि बागै बुंहरनो हायाखै
मानो होनोबा नैबे LPUP टेट टिचारफोरनियाबो जोंहा बे रिक्रुटमेन्ट प्रसेसआ प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समावनो आद्रा थादोंमोन माखासे कर्ट केस बायदिसिना जानायनि थाखाय बिथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ होलांनो हानाय जायाखैमोन दा बेखौ नैबे हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा जानुवारि मासाव एपइन्टमेन्ट लेटार होसिगोन होननानै बिथांमोना एनाउन्समेन्टखौ खालामबाय दा बेनिखायनो नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनिखौबो आं सानदों आरो केन्सेल खालामनाय नङा बादि होननानै दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम नेदो CSP नि मेम्बारफोरखौ बिथांमोना दायो सायख'सिगोन बायदिखौ आं मोनदों नोंथांमोना साननैसोनि उनावनो मिथिनो हागोन नैबे हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा नैबे BCDC सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआव जुदि सोरबाफोर इलिगेल भाबै साख्रिखौ लानाय बिथांमोना नुदोंबा बिथांमोना केन्सेल खालामगोन ना खालामा बेफोरनि बागै जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना बावैसोनि उनावनो नैबे BTC सरकारनिफ्राय गोदानै थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि अनगायैबो माखासे भेकेन्सिनि एडभार्टाइजमेन्ट फैनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे देग्लाय बोसोराव फैयाबाबो फैगोन बोसोरनि जानुवारि फेब्रुवारि मासाव नोंथांमोना साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फैनायखौ निस्सय नुनो मोनगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरखाबाय नोंथांमोना दानिफ्रायनो गोसो होनानै फरायखादो जाहाथे नोंथांमोना BTC निफ्राय फैनो गोनां थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि साख्रिनि थाखाय नोंथांमोना मोजाङै एग्जाम इन्टारभिउखौ होनो हायो बिनि थाखाय गोसो होनानै नोंथांमोना रेडि जाबानो जाबाय कम्पिटिसनाथ' जोंहा बेबाराव हाइसिन जाखागोनखा आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौ बुंहरनाय थागोरखाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिफोरनि आपडेट मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों